नै मानसियानो मानसिथार अरे आयौ आसुरित गिथाव मुगैथाव आरो सोंखारि जाथाव जाथाय आयौ बिदिखौ नायगोनान ला गोबाव जाबाय बियो सुनार नार्जारिनि दानि जाराबा मानसि जावनायसै मानसि जावाबा सोर जावनो बेखौलाय खानाया नालाय खानाया हाबासि होब्बा हनै बेगेङा आरो हाराया नै खर'निसो नामानिसो बेलाय हेल' ओइ नै नोंस्रा नोम्फानि मांखौसो सोरबा जावना लांबाय माबाखौ बेगेंखौ मिथिबाय जों नायफैदों मोनथाम जावदों मोनथाम नै नायफैयाखै नंखाय अजा सुयो अन्धबिश्वास आरो हाग्रा खामानियाव उजोबासो दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय नोंथांमोना मा सानो आंनि एनालाइसिस बायदिब्लाथ' मानसिनि अनगायै रावबो नैबे खामानिखौ मावाखै आं बबे जायगानिमोन बे भिडिअआ बेखौ आङो भिडिअआव नायनानै बारा थाल मोनासै आंनि एनालाइसिसआवथ' मानसिनि अनगा रावबो नङा बे बुस्थुआ माने जुनादनि जुदि बुरनायमोनब्ला बेबायदि जाया नालाय जुनादनि माबा मोनसे मा होनो आसुगुर बायदिसिनाफोरजों माने हाखौ जे एरख'नाय बेबायदि जाया नाथाय जावनानै बोखांथारनाय बायदि जे जों महर नुनो मोन्दों नैबे माबानि भिडिअआव दा बेयाव मानसिनि अनगायै आंनि बायदिब्ला आंनि एनालाइसिसआव माने जेबो बुस्थु जावाखै बे मानसियानो मानसिथार ओरैबायदि जाय बे बुस्थुखौ मावदों जाय खामानिखौ मावदों बेखौ थारैनो माने हमनांगौ नागिरथारनांगौ आरो दिहुनथारनांगौ आरो बेनि थाखाय साजा होथारनांगौ बे जानांगोन दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमाय दा नैबे आंनि सुंद' भिडिअ बेखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो उननि भिडिअ लोगो मोनगोन आसा खालामबाय बाय